दिनै बतझर BPF दोलोआव गोबां सुबुंफोरा 1 नं बतझर बियाबनि MCLA मुनमुन ब्रह्मनाव आखाइ हमफैदों। क'क्राझार जिल्ला बतझर महकुमानि सिङाव थानाय टिपकाइगुदि BPF मावख'आव मिरु सोद्रोमाफोराबो बाहागो लानायजों लोगोसे टिपकाइगुदि BPF मावख'नि आफादगिरि नेहाथारिनि दैदेननायाव गोबां बायदि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरिफोरजों लोगोसेनो सोद्रोमाफोराबो बाहागो लायो। लोगोसे MCLA मुनमुन ब्रह्मनि नुजाथिनायजों गोबां गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि सुबुंफोरा 1 नं बतझर बियाबनि मानगोनां MCLA मुनमुन ब्रह्मनाव आखाइ हमफैदों। लोगोसे आखाइ हमफैनाय सोद्रोमाफोरखौ फालिजों बरायनानै लानाय जायो। जयनिं लाफैनाय सोद्रोमाफोरखौ गोजोननाय जासिनानै MCLA मुनमुन ब्रह्म बिथाङा जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो फै जों मिथिना लानि। रायजो राजाफोरजों मावथि हान्जाफोरजों जोंहा लोगो बादायलायनायनि मिटिं दंमोन। बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि दोलोआव जयनिं खालामफैनाय बुहुत सोद्रोमाफोरखौ जों वेलकाम खालामदों। BPF खौ शक्तिशाली खालामनो थाखाय टिपकाइ प्राइमारिखौ शक्तिशाली खालामनो थाखाय जोंनि बिभिन्न गामिनिफ्राय सुबुं सोद्रोमाफ्रा जोंजों लोब्बा लाखिफैदों बाहाय। आनफर्चुनेट सासे रोंगौथि गोनां मानसिनि खुगानिफ्राय बा सासे EM दायित्वखौ गैया लानाय दायित्वबान सासे व्यक्तिनिफ्राय बेबायदि खोथा होननाया आनफर्चुनेट। संबाददाताफ्रा खुनु दोलोनि नङा, संबाददाताया रायजोनि। जिखुनु सांबादिकानो रायजोनि थाखायसो खामानि मावो, बाहाय खुनु पलिटिकेल पार्टिनि नङा। बे आनफर्चुनेट, भेरि भेरि आनफर्चुनेट। खुनु पलिटिकेल पार्टिनिनो जानानै बुंनो नाङा। खुनु चेनेलफ्रानो बा इउटुब चेनेल, इन्टारनेट चेनेलफ्रा मोनसेल' दलनि जानानै खोथा बुंनो नाङा, एकपक्षीय जानो नाङा। रायजोनि गांनाय उखैनायखौ, रायजोनि आबेग बिबेकखौ, रायजोनि सुख दुखखौ, रायजोनि अभाब अभिजगखौसो दिन्थिफुंनानै होनो थाखाय जोंनि रायजो राजाफ्रा एक्सपेक्ट खालामो सांबादिकफोरनि थाखाय। आरो सांबादिकफोरा आं बिसास जे BTC नि जेसेबां सांबादिकफोर दङ रायजो राजानि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। बेखौ दावबायसाया बेबादि टारगेट खालामनानै बुंनाया बहुद आनफर्चुनेट। फेरेंगाया गावसोरना दंफां सिखाव, गावसोर ट्रेक्टर दानहो गावनि NGO नि नामाव, प्राइभेट लिमिटेड गावसोरनि NGO नि नामाव NGO फोरखौ थिनै दंफां गावसोर खावगासिनो दं। बतझरनि जेसेबां अफिसाव, फरेस्ट अफिसाव, बिड अफिसफ्राव जेसेबां दंफां हमजानाय दङ, सिज खालामजानाय दङ, बेखौबो माबाया फेरेंगाया लाङै फाननानै जागासिनो दङ। गावनि पेड इउज खालामनानै, गावनि मानसिफोरखौ फाथायहरनानै लानानै थांनानै फाननानै जागासिनो दङ। बतझरनि हालामायाव, बतझरनि फरेस्ट सिङाव थैनाय दंफां गोरानफोरखौ दानै बियो फाननानै जागासिनो दङ। दा बे फेरेंगाया जोंनि बतझरनि सासे आइजोखौसो बियो दंफां सिखाव होननो साहस जाबाय बियो। बेसेबां जों माबा खालामो। आंथ' सोर बेलाय बदल रादाबालाय आंथ' सिनाया, आं नुफेराखैबो बिसोरनि सांबादिकफ्रा रायजोनि थाखाय खामानि मावदों, आं नुफेराखैबो। सांबादिक माने रायजोनि थाखाय खामानि मावनाय। गतिके बड'लेण्ड रादाब, अबेबा बुब्लि, बेफोरनि सांबादिकफोरखौथ' आङो नुफेराखै। रायजो राजानि गांनाय उखैनायनि बिसयै बुंनाय, सरकारनि नोजोर बोनानै होनाय, बेफोरबायदिखौथ' आं नुफेराखै।